हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दिनै 1 मे बेनिफ्राय लास्ट डेट 30 मे बेनो जाबाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै गासै भेकेन्सिया 26,441 ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दा नोंथांमोना गोबां एप्लाइ खालामबाय जानांगौ आरो खायसे खालामाखै आरो पेमेन्टनि बाथ्रा दङ स' नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ होनो लादों आरो आनजाद माब्रै जागोन बेनिफ्राय एग्जाम माब्ला जागोन आरो लोगोसे एडमिट माब्ला मोनगोन जों बेयावबो जोङो डिसकास खालामगोन दा जाय नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो हानायसेबां शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो बारा गोबाव गैला 30 डेजल'सै नोंथांमोना एप्लाइ खालामदो दा सोलिगासिनो दङ आरो बेनिफ्राय नोंथांमोना ओरैबायदि खालामनो हायो एप्लाइखौ खालामना दोनदो बेनिफ्राय पेमेन्टखौ नोंथांमोना जोबनायथिं दाननो हागोन जुदि नोंथांमोना दायो पेमेन्ट दाननो हाथ'वाब्ला माबाफोर जुदि नोंथांमोना प्रब्लेम जादोंबा उनावहाय स' नोंथांमोना पेमेन्टखौ दाननो हागोन एप्लाइखौल' नोंथांमोना खालामनानै दोनबानो जाबाय उनाव लगइन खालामनानै नोंथांमोना पेमेन्टखौ दानबानो जाबाय दा जोङो फैबाय अफिसियेल साइटआव assam.gov.in आव फैनानै जों बे आसाम स्टेट पर्टेलावनो जोङो गासैबो आपडेटखौ मोनगोन जेरै बेयाव नोंथांमोना एग्जामनि आपडेटखौ बेयावनो मोनगोन आरो लोगोसे सिलेबासनि गोबां नोंथांमोना कमेन्ट्स खालामदों जे सिलेबास खिथानानै दायो जेबो अफिसियेल नटिस सिलेबास होआखै आरो लोगोसे एग्जामा माब्रै जामारगोन बेनि सायाव एसेबो बेयाव नटिस होआखै जे बेसेबां नाम्बारनि एग्जाम जागोन बेयाव जेबो होआखै नाथाय लोगोफोर गासै 100+ एग्जाम जागोन गासैखौबो लानानै स्केल टेस्टखौ लानानै दा एग्जामा 100 जानायनि चान्स थाखायो नाथाय बाथ्राया जाबाय बेयाव नेगेटिभ जागोन ना जाया नाथाय एग्जामा नोंथांमोननि अफलाइन वेमार्कशीटआवनो जागोन वेमार्कशीटआव जागोन एग्जामा बेनिफ्राय नेगेटिभ दङना गैया दासिमबो बेयाव डिटेल्सखौ होनाय जायाखै दा लोगोफोर ग्रेड 3 ग्रेड 4 एक्सट्रा एग्जाम जागोन आरो सिलेक्शन प्रसेसा एसे आलदा टाइपनि जागोन दा ओंखायनो जों बेयाव माखासे नटिस बेबादि नायनो हायो आरो बाट बे एग्जामनि बागै नङा आं नोंथांमोननो जास्ट एग्जाम्पलसो होदों जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारफिनगोन एग्जामनि सिगां एबा सिलेबास ओंखारगोन अब्ला जों बे आसाम पर्टेलनिफ्रायनो जोङो डाउनलड खालामना लानो हागोन आरो आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होखागोन जेब्लानोखि सिलेबास आउट जायो दा जेबो ओंखाराखै बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखै आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो खिथाखाबाय थ' बिनिफ्राय जोंहा दायो माखासे आपडेटखौ नायनोसै नैबे ग्रेड 3 लेभेलाव माबायदि एग्जाम जागोन आरो बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसा बोरै खालामगोन स' नोंथांमोना बेखौ मिथिनाया जोबोर इम्परटेन्ट नाथाय बेयाव एग्जामनि डेटल' गैया आरो टटेल नाम्बारा बेसेबां जागोन बेयाव होनाय गैया दा जोंहा केटेगरि 1, 2, 3 दङ स' बेवहाय ओरैबायदि बुंनाय जादों जे खायसेना जायफ्रा डिप्ल'मा कम्पिउटार गैया अब्ला नोंथांमोना बेचेलर डिग्री मोनसे अपसन दंखायो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय थ' कम्पिउटार सार्टिफिकेट गैयाबाबो एप्लाइखौ खालामनो हायो बेनिफ्राय केटेगरि 2 आवहाय HS पासनिफ्रायनो डिग्री पाससिम एप्लाइ खालामनो हागोन जेराव पस्टआ 3690 दङ जायफ्रा नोंथांमोना डिग्री पास नङा बे सेकेन्ड नाम्बाराव एप्लाइ खालामबानो जाबाय आरो जायफ्रा ड्राइभिंआव एप्लाइ खालामनो सानदों ड्राइभाराव ग्रेड 3 आव अब्ला नोंथांमोना HS LC पास जाबानो हागोन मिनिमाम नों डिग्रीयानो जा HS आनो जा नाथाय HS नोंथांमोना LC नि बार्थ सार्टिफिकेट एबा नोंथांमोना जेब्ला पास जायो अब्ला श' खालामनांगोन ड्राइभिं लाइसेन्सजों लोगोसे आं बेखौ क्लियार खालामबाय बेनिफ्राय स' नोंथांमोना ओरैबायदि जागोननो बेवहाय सिलेक्शन प्रसेसा आलदा आलदा जागोन थ' नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 थ' ग्रेड 3 आव ओरैबायदि जागोन बेयाव लिरखादों जे लोगोफोर फार्स्टआवनो एग्जाम जागोन आरो एग्जामा अफलाइन जाखायो वेमार्कशीटआवनो जागोन बेनिफ्राय एग्जाम जाखांनाय जायफ्रा एग्जामाव काटअफ थाङो अब्ला नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय जायो ग्रेड 3 लेभेलाव स' नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय जागोन बे स्किल टेस्टआ जाबाय जेरै हमना ला एग्जाम्पल होनोसै जुदि नोंथाङा ड्राइभार पस्ट एप्लाइ खालामदोंबा एग्जाम पास जादोंबा नोंखौहाय ड्राइभिं टेस्ट लानाय जागोन जेरै रड सिगनेल बा गोबां रोखोमनि नोंथांमोना बेवहाय स्किल टेस्ट लाजानाय जागोन बेनिफ्राय ग्रेड 3 आरोबाव गुबुन पस्टआव हमना ला LDA थ' LDA होनाय लोगो लोगो जों मिथियो लवार डिभिजन क्लार्क होननानै अब्ला बेवहाय कम्पिउटारनि खामानि जायो अब्ला नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट कम्पिउटाराव लानाय जागोन जे नोंथाङा बे पस्टनि थाखाय एलिजिबोल जागोन ना जायाबा नोंथांमोना खामानि मावनो हागोन ना हाया थिग बेबादिनो नोंथांमोनखौहाय बेबादि लानाय जागोन बेनिफ्राय फिसनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो 250 नोंथांमोना होथारनांगोन केटेगरि 1, 2, 3 आव थ' मोनब्रै खालामबा 1000 नोंथांमोना होनांगोन दा बेयाव बुंखादों लोगोफोर स' नोंथांमोनाहाय अफलाइन एग्जाम होनांगोन आरो बे एग्जामा वेमार्कशीटआव जागोन आरो बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ 30 मे अब्ला 1 मान्थ उनावहाय एग्जाम जानायनि चान्स थायो बेखायनो नोंथांमोना जुन नङाबा जुलाइनि गेजेरावनो एग्जामखौ होनो मोनगोन थ' बेनिफ्राय दानिया सिलेक्शन प्रसेसआव नोंथांमोनाथ' मिथिखाबाय फार्स्टआवनो नोंथांमोना रिटेन टेस्ट आरो रिटेन पास जायोबा स' नोंथांमोनाहाय स्किल टेस्ट नोंथांमोना मोननाय जागोन आरो स्किल टेस्ट लानाय सिगांनो मा खालामगोन नोंथांमोननि गासैबो डकुमेन्ट्सखौ नायग्रोजोबगोन अब्ला गासैबो अकेब्लासो स' नोंथांमोनाहाय स्किल टेस्टआव थांनो हागोन बा नोंथांमोनखौहाय लानाय जागोन बा नोंथांमोनखौहाय नायनाय जागोन थ' बे क्लियार जाबाय लोगोफोर बेनिफ्राय नेगेटिभ दङना गैया बिनि सायाव दासिमबो बे अफिसियेल जिथु एडभार्टाइज ओंखारदोंमोन बेयाव मेनसन खालामनाय गैया अके थ' बेखौहाय जोङो फैबाय थानाय समावहाय मोनगोन बेखायनो जोंहा मिथिग्रोबाय जे बे एग्जामा
कम्बाइन एग्जाम जागोन कमन एग्जाम जागोन बेनिफ्राय OMR शीटआवहाय एग्जामखौ लानाय जागोन बे जाबाय ग्रेड 3 लेभेलाव आरोबाव ग्रेड 4 लेभेलावबो थिग बेबादि एखे रोखोमनि जागोन जे नोंथांमोनखौ फार्स्टआव रिटन टेस्ट लानाय जागोन बेनिफ्राय लोगोसे इन्टारभिउ एबा पार्सनेल इन्टारभिउ लानाय जायो नाथाय लोगोफोर ग्रेड 4 आव स्किल टेस्ट गैया नोंथांमोनखौ जास्ट भाइबा एबा पार्सनेल इन्टारभिउ लागोन नाथाय जोंहा ग्रेड 3 लेभेलाव स्किल टेस्ट लिरनाय दंखायो OMR शीटआव एग्जाम जागोन बेनिफ्राय स्किल टेस्टआव नोंथांमोनखौ लानाय जागोन ग्रेड 3 लेभेलाव आरो बाथ्राया जाबाय लोगोफोर बेबायदि 26,000 भेकेन्सि ओंखारनांगौआ गोब्राबसै बेखायनो नोंथांमोना दासिमबो जायफ्रा एप्लाइ खालामाखै स' नोंथांमोना खालामना ला बेबादि पस्ट ओंखारनाय आरोबाव गोबां रोखोमनि नेनांगौ जानांगौ थ' मानोना लोगोफोर दायो 1 लाख साख्रि होगासिनो दङ स' बेखायनो थ' नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखैबा स' नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय जाहाथे उनावहाय प्रब्लेम जायै बायदि आरो गोबां नेनांगौ जानांगौ उनावहाय जुदि थाब भेकेन्सि ओंखाराबा दा जेरै गोबां भेकेन्सि ओंखारगासिनो दङ स' नोंथांमोना जेसेबां हागौ जायफ्रा एलिजिबोल जायो एप्लाइखौ खालामना लाखादो नङाबा जों उनावहाय गोबां नेनांगौ जानो हागौ थ' जोबनायाव जों फैबाय ग्रेड 4 लेभेलाव दा ग्रेड 4 लेभेलाव एसे कनफिउज जाबाय थायो स' बेवहाय सोर एप्लाइ खालामनो हायो होनोब्ला थ' केटेगरि 1 आव बुंदों जे मिनिमाम 8 पास थ' बेयावबो ओरैबायदि जादों 8 पासनि डिटेल्सखौ नांगोन होमबासो फाइनाल साबमिट जागोन नैबे 9,000 भेकेन्सियाव जुदि नोंथाङा 8 पासनि डिटेल्स गैयाबा बे पस्टआव एप्लाइ खालामनो हाया नाथाय बेवहाय HSLC निफ्राय HSM पास खालामनो हानायनि एबा एप्लाइ खालामनो हानायनि अपसन दङ अके बेनो जाबाय नोंथांमोना सिरियेल नाम्बार 2 आव नाय स' बेवहाय HSLC पासनिफ्राय HS पास एबा 10 पासनिफ्राय 12 पाससिम केन्डिडेटफोरा एप्लाइ खालामनो हायो बे 4,300 भेकेन्सियाव अब्ला नोंथांमोना दंब्ला एप्लाइ खालामनो हागोन एबा 10 पासनिफ्राय HS पास एप्लाइ खालामनो हागोन नाथाय नोंथांमोना बे सिरियेल नाम्बार 1 आव खालामनो हानाय नङा जायफ्रानोखि 8 पासनि डिटेल्स गैया थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन बेयावबो नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम होनांगोन रिटेन टेस्ट बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोना लास्टआवहाय पार्सनेल इन्टारभिउ लानाय जागोन लोगोफोर हमना ला बे ग्रेड 4 लेभेलाव गोबां रोखोमनि पस्ट थायो जेरै पियन थायो चकिदार थायो नाइट चकिदार एटेन्डेन्ट थायो गोबां रोखोमनि नोंथांमोना मोननाय जागोन बेखायनो बेयाव रिटेन टेस्ट आरो लोगोसे इन्टारभिउ होदों लास्टआव नोंथांमोनखौहाय पार्सनेल इन्टारभिउ लागोन आरो ग्रेड 4 लेभेला इसेबां गोरा नङा पार्सनेल इन्टारभिउआ जास्ट नोंथांमोनखौहाय भाइबा लागोन आरो बेयाव पास जाबानो स' नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव नोंथांमोना पस्टिं जागोन अके ग्रेड 4 लेभेलाव दा बेनि सोमोन्दै लोगोफोर सिलेबास ओंखारबा नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा बेखायनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव सम सम नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जाहाथे आपडेटखौ मोननो हायो आरो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय आसाम gov.in पर्टेल बे जाबाय मोनसे स्टेट पर्टेल बेनिफ्रायनो सिलेबास आउट जागोन आरो बेयावनो नोंथांमोना गासैबो रोखोमनि डिटेल्सखौ मोनबाय थागोन जे मा जब ओंखारदों बा मा जब ओंखारा जेब्ला कम्बाइन एग्जाम जागोन बेनि गासैबो डिटेल्सआ बे आसाम स्टेट पर्टेलाव फैगोन थ' बेनिफ्राय एग्जामाथ' बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जुन नङाबा जुलाइआव एग्जामखौ होनो मोनहैगोन दा बे एग्जामा खनसेनो जागोन कम्बाइन एग्जाम ग्रेड 4आ एक्सट्रा जागोन नाथाय ग्रेड 3आ खनसेनो एग्जाम जागोन थ' नोंथांमोना जेसेबां हागौ दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामदो आरो लोगोसे नोंथांमोननि थाखाय बेस्ट जागोन आसा खालामो लोगोफोर भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा बुजिदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव